Mike, Israel. যত ন ভাইবেন বাকি বেলেগে হামবাই তিনি নং ন রিংজাং মানে কারণকে চিনি সোশ্যাল মিডিয়া ন রিংজাং মানে কারণ কানকাই নক যত ন সাইমানো যে চিনি ত্রিপুরাও রোমান স্ক্রিপ্ট নতি বেলাই ন থং চলি দङ जों गोबां टाइम जोंनि टिभिएससि बर्डआव थाङै जोंनि प्रेसिडेन्ट जों मालायखा मालाय माने यागुल' बसनो साकबाय थां गावदि हमानि जे tabuk je TBSC bodo ko boro subject tomoni amono romance ke bangla su duita ban simane sin bo diman amono tomon जों bokuno keboni against hoya जों samani amono choosable option khaiti ni je bangla besi namo jungna bangla besi ne je english besi namo jungna romance ke besi ne haipano bo apuru jono ko iman phano bini a horono te dui tin pore no bo ma haikai bini ko change khaisika abon bagai जों बबायदि थाङै मालायखा गाहबाय साइमान बागै बिनि दाम स्टेप ना गारना हाया आमुफ्रोमो ब साकसाक बसिर हका ब अमते खालिया बसुदु बांलास्किबो मासिनाय आमुनो जों वानसुगै चिनि जतन टिआइएसएफ नि अल त्रिपुरानि टिआइएसएफ जों कक साका बरबाय कक साबै जों बंखानि कक खनाका बरक जतन जों गोबां टाइम न साइमान जों लास्ट इयार आगुलिबो लामा कासु लायका स्ट्राइक नुनै तारपरे जों गभर्नर नि थानि ब मेमोरेन्डाम याफरानि बर सल्युशन लिनाय हिनि सामने आमो कोनो सल्युशन निया को ताक्स जरते आमनि बागै जों दिनै चिनि हाई लेवल कमिटि दङ चिनि जे त्रिपुरा मथानि अखरा कमिटि पेरेंट्स कमिटि रो बासुका चिनि आप्रो एलओपि दङमानि सीएम ईएम एमएलए एमडीसी सपोम दङमानि चिनि गोबां नेता अखरा दङमानि आमनो जों जत न अमनो कगना जाका जों फाइनाय 12 तारिखनि सिमि सारा त्रिपुराव चिनि जे हाईवे माने जे चिनि कुगनि स्टेट बे लिंक दङमानि चिनि जत किछु लिंक दङमानि जे रेलवे लामारक जों बन खाइसिनाय आमुबो जेसक चिनि मान थाइना जों मायासा जेसक चिन्ति पर्सन मान थाइना मायासा कारण बरक बेलाइन चिनि बरकना हानक पिनो खाइका चिनि जों सोंना दंनि फिउचार बे गेम थिं दङ आं बागैनो जों टिआइएसए बुङै चिनि दिनै सिमि नंनो डिक्लेयार खारिका नंनि जाकिसु जाना नंनानि मानो किसा बाइक हामगा नारो लादि जों गाबोन बागैनो 2 दिन टाइम दिका तामनि बागै हिनबा जेफुरु हाईवे रेलवे क्लोज जों थागानो आजारावो चिनि साइमन जों चिन थान जाना माने दं चिनि आरो त्रिपुरा माने दं जतन फादानि मान थायो जतन बन्दं थानाय बन्दं थागा हांगा आपुरु जतन शर्टेज होननाय आउन बागै जतन हानिया वानसुगै मानो बा चिनि जाना माने नि बा नंना माने दं चिनि शर्टेज नि बागै गोबां बर प्रॉब्लम फेस खायमानो आ प्रॉब्लम फेस ता खायतो हिना जों दिनै आरो प्रेस मिट खाय 2 दिननि टाइम दिखा 2 दिननि बिसिम माव जतन बायलायनार लायदि जतन खालायनार लायदि साइमिया बुहुर जानो थजाकति न जों दिनै अरो टिआइएसएफ नि जों अल त्रिपुरानि टिआइएसएफ अरो दङ जों अरो डिक्लेयार खायो जे जों फाइनाय 12 तारिख सिमि मानडे आपन सिमि जे चिनि मानथे माया साक सुदु 12 तारिख बागै सिमि जे मानथे माया साक सिमो रोड ब्लकेज ताबु चलि थांसिना हाईवे टेरेन थांनाय सानो अभायना प्रेस मिट नरनो खासि खायजामानि आदिनो नों सामान दनि फुकिनो पेरमानि जे 10 तारिखो अभायना कैसा नोटिस रेजानांगि तानि आचम सतेसा कक अभायके फिरमानि लाइक ताम आं आमनो साइबाने बिन थानि तेसे थांगा प्रेसिडेन्ट मालना प्रेसिडेन्ट मालना थाङै आं अनो साइबाङा म सावो जे अमो म साकबाय थांगो सिगां मा कुन खायना करि ओंगे अमो तो जे साइबामनि ब स्टेट गभर्नमेन्ट नि थाङै दंगना म सावो जे सीबीएसई बोर्ड नं थानि लेटार कायसा रहका आ सीबीएसई बोर्ड नं थानि लेटार रहमानि आ लेटार नि जों आन्सार नांगौ बा आन्सार नासिं दंनि किन्तु सीबीएसई बोर्ड तो सेंट्रल बोर्ड ऑफ एजुकेशन आमो सेंट्रल नि जे स्कूल दंमोन न आमो कि चालु टीबीएससी के जे त्रिपुरा स्टेट दंमोन स्कूल चालु टीबीएससी जे स्कूल चालु मनि आमो स्टेट नि मैटर के स्टेट न नाय आमन बागै कोनो सेंट्रल नि कोनो नाय बोआमो अजखात खुनुका बोआमो सुना हाय न खाबानि ना बागै बुसाइमा जम सियार न साइ खाबानि ना बागै बोआमो साका आइपनो जों साइमनो जे चिनि एजुकेशन पॉलिसी 2020 अलरेडी चिनि 2020 नरेंद्र मोदी से चालू खायजा जे कोनो रीजनल लैंग्वेज न जान बरक आजार स्टेट लेवल चुज हाई परिमाण वो आमर वो साइमिया देमान मा देमाया साइमिया आंगो कुनु कामरो गो आबुरगा बकुनो साना करि खादिनि ओमफ्राय जोंबो बाय कक सामान यागलो साइमानो जे अमरनि कुकुलगो ते कुकु बरक होदो तो जों आबनो आमर गो बिसु साइमानो न चिनि टिआइएस बलते करे मीटिंग आसो खामिया तारपरे चिनि सिनियर लीडर्स ति प्रमोथनि जतो विंग्स नि लीडर रो चिनि लीडर ऑफ अपोजिशन चिनि पार्टी नि प्रेसिडेंट सीएम ईएम एमडीसी तो मिली आसुगे एमएलए सर आसुगे तिनि डिसिजन ना लायका डिसिजन ना जाका जे
फाइनाय 12 तारिखनि सिनि रोड ब्लकेजों सिनाय जों लामानो कासु सिनाय जों चिनि मानखैनो माया ini to 9 Friday o salo TSC rong malai mani ya gulo जों कक्टोबर थुनारि बदा दा सिदा आरो प्रेसिडेंट मे मालाय क्या क्या बसो जेसे फन सभा पत्र खासि दे ते मांगला बांग्ला स्क्रिप्ट बायनो एग्जाम मारिनाय हिनि साव जबा खायना तो चिनि जोंहा दाख्रि बासारं जाबा जों जबा खायना जे चिनि लसा जों जबा खायना जिते हाय चिनि जे दाबो चिन त्रिपुराव बारमा टाइटल मा मोनो जों बारमा जुतो खायसे चिन टाइटल बारमा ताखनो लाङो बिनि कक सातो बखाय बुनि जागोन हानि रखलाय दह जागनाय बतो कुनो जबा खायाको जों जबा खायना जिते हाय लय ते चिनि इंडिया बो जों जबा खायमां से इंडिया स्वाधीन जों तो इंडिया नि पार्ट तमाया हायपनो इंडिया स्वाधीन माने बर जबा खायनो इंडिया नि जे आगिन सिबिनो तमोम हायिन थाका आगिन सिबिनो वानसुमु नाहारु दतनि लयिन थाका बुबै थांनानै जबा खायनानै नांनाय 20% साखौ जों जबा खायनानै जों थै दङ जों जबा खायथानाय दरकार नांखाय जों थै नांखाय थैफोरनो रिनानि बागै आं Norok waisya wanya barban na sumu ka social media ti je TBS ni president mai malai mani. Kia ba obada lamang je ti prasar ni lama o ongkrei coba kotor khayasa ma thai mania. Obada culture wan te o jaga o tamne bagai tabuk to public bang mana post manai. Ke public non bagai bobo hai request ko. tabuk nadi rokni je cost manai amu to state government jaman semua mana state government যদি পাবলিক নি কষ্ট করতে কাঁদায় যেটা বিজেপি গভর্নমেন্ট নি ফক্স itu सबका साथ सबका विकास যদি ফক্স থাকে গাই নন তো তিনি ও যে বাসানি লগি যে তিনি পরিজান জায়গা আছে